बर'दिनखौ गाजा गोमजायै फालिनायनि उनाव गोजाम बोसोर 2020खौ बिदाय होनानै गोदान बोसोर 2022 मायथाइखौ गाजा गोमजायै बरायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गथायबारि NELC आरो जारागुरि PIC गिर्जायाव खृष्टान धोरोमारि सुबुंफोरा गोजाम बोसोराव इसोरा मोजाङै दैदेनबोबाय आरो गोदान बोसोरावबो इसोरा हेफाजाब होलांगोन होनना मिजिं लानानै फालिनाय जादों गोदान बोसोरनि दिनैनि फोरबोखौ। लारु सिथाव फिथा जानाय आरो गेलेमुजों गाजा गोमजायै बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो फालिदों दिनैनि गोदान बोसोरखौ। लोगोसे दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गोदान बोसोरखौ जौ लोंनाय जानाय लोंनायजों बरायालासिनो गावबा गावनि मोजां लामाखौ लायो आरो फरायनाय आखल दानायाव गोसो होयो बेनि फारसे खावलायदों आरो गाहाम हामलायनाय बावहरदों मण्डलीनि दैदेनगिरिफ्रा। जोङो गोदान बोसोर हिसाबै जोङो जोंनि इसोरखौ सिगाङाव दोननानै जोंनि जे हाबाफारि बेखौ आवगायलांनांगौ, जे जानाय लोंनायजों नङा लोंनायजों नङा। दानि बोथोराव जेरैबायदि सरकारफोरा गोब्राब बिथोनफोर होदों, दा बेफोरखौ लानानैनो जोंबो सतर्क होदों आरो जोङो जोंनि मण्डलीफोरनि जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो बेखौनो बानजायगोन, बे लोंनाय जानाय तथा बे जौ लोंनाय हक बा सिगारेट सोबनाय हक बेयो मोजां नङा होननानै जोङो धोरोमावनो जोंहा दंखायो आरो जोंबो बेखौनो लानानै जोङो जोंनि जोहोलावफोरखौ जोङो बानजायगोन आरो बिसोरनि जे जिबनफोराव जे दानि शिक्षानि दरखार जों बेखौबो जों बिथांमोननो जोङो बानजायगोन आरो जोङो बुंगोन आरो जों बेखौनो बानजायनानै दोनबोगासिनो दङ। दिनै 2022 मायथाइनि सेथि सान, बेनिखायनो जोंनि बे गथायबारि NLC गिर्जाया बोसोरफ्रोमबो गोदान बोसोराव हाबनाय लोगो लोगो सिगाङाव गोजामखौ बरायना बिदाय होनानै गोदानखौ मोननायखाय रंजायो आरो बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै गिर्जा न'आव बेबादिनो ख्रिस्टमासनि उननिफ्रायनो बे मोनसे गोदान बोसोरखौ बरायनानै इसोरखौ सिबियो आरो बेजोंनो गोदान थांखि गोदान मिजिं लानानै जेन' जोंनि ख्रिस्ट'नि सिबियारिफ्रा दावगालांनो हायो, जौगालांनो हायो, बेनि थाखाय मिजिं खालामनानै इसोरनियाव आरज गाबनाय जायो। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।